दायो रिपर्टआ पजिटिभ ओंखारबाय आंथ' गैलालै आरो पजिटिभ औलै मेरगम आंहाथ' डायबेटिस प्रेसार जेबोआनो गैया नै बे हाथायाबो गनोनो जाथाराखै बहानिफ्राय बे कर'नाया गोसारला बायखो आंथ' गैला बादि मोनबायलाय मेरगम अरे टेनसन लानाङालै मालिक नोंथाङा मोनजागोनसो माखौ मोनजानो नोंनि खिखौ ओरै मालिक नोंथाङा बुजियाखै र' आं देखायनानै होनि नोंथांनो फै फैथिं फै नै मालिक बेबो पजिटिभ दामा मोनजायो बेयो माखौथो ना बेदरलै मालिक ना बेदर द' जाम्बा बहा अरे मालिक मोनजायोथ' नोंथाङा बिश्वास खालामाराना नै नायलाय बे नायलाय पेनखौ मानो देखायदों पेन नङालै मालिक नै कर'ना पेसेन्टनि मेनुनि लिस्ट मेनु बेयाव जा लिरनाय दं बेखौनो बिसोर मोनजायो सान हर गासैनिबो दंजोबोलै मालिक नंगौथ' माथो औलै मालिक नायलाय बेथ' बेयाव दान मोनथामनिफ्रायनो दंबायदि नायलाय मालिक जायै लोङै एसियाव थाना खिन्थु तामाम जाखाबाय बियो अरे थादोलै मालिक आरो मेदामनि रायनायनिफ्रायथ' नोंथाङा खारग'खागोन ना खमैबो 5 दान थाखादोलै मालिक